বাতিল কৰাক কেন্দ্ৰ কৰি সৃষ্টি হৈছে এই পৰিৱেশ কাৰণ সেনা বাহিনীত চাকৰি কৰাৰ হেঁপাহ থকা হাজাৰ হাজাৰ ল'ৰা আজি গৈছিল তেওঁলোক শিলচৰলৈ যাবলগীয়া আছিল যেহেতু শিলচৰত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া আছিল সেনা বাহিনীৰ এক বিশেষ পৰীক্ষা Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनाहाय आसा खालामबाय बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं जानांगौ थ' आंबो बर्तमान मोजाङैनो दंथ'यो स' लोगोफोर आङो एसे ब्लग टाइपैनो भिडिअखौ लानानै फैलायबाय नैबे समावहाय आङो एसे रेस्ट लादों दा आरो आङो डिउटियावसो दङ आरोना थ' खामानि सोलिगासिनो दङ थ' दसे टाइम मोननायलाय आङो ब्लगखौ लानानै फैफिननाय जालायबाय थ' लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना थ' नैबे समावहाय लोगोफोर आङो बेबायदिनो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CM-AAA थ' बांद्राय बेबायदि दिन गैला आरोना स' रेजिस्टार खालामनानै लादो थाबैनो 18 तारिखैनो माने जोबसिगोन आरोना बे मान्थनि थ' बेखायनो रेजिस्ट्रेसन खालामनानै ला थाबैनो जायफोरा दासिमबो रेजिस्ट्रेसन खालामाखै थ' रेजिस्ट्रेसन खालामनानै लादो बिनि उनावहाय जोङो एप्लाइआ जायोब्ला प्रजेक्ट रिपर्टखौ होनानै थ' जोङो एप्लाइ खालामनांगोन आरोना ST-फोरनाहाय बेबायदिनो 100 ताका करि दानदों ना आरो आलादाफोरना बेसेबां दानदों थ' बांद्राय बेखौ मोजाङै मिथिजोबला थाबैनो रेजिस्टार खालामनानै लादो थ' जायफोरा इन्टारेस्ट थानाय ना बेबायदिनो दाउ अमा हांसो बायदिसिना थ' खेथि बाथि ना थ' मावनो हागोन आरो रांफोरखौ लानानैहाय लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा एसे दुखुनांथाव जाथाय ना थ' मा बुंबावनो गोबांफोरा बेबायदिनो साखरि बाखरि लानो थाखाय एप्लाइ खालामदोंमोनबो जानांगौ ना आरो बेबायदिनो रेडि जादोंमोन एग्जामनि थाखाय जिथुनिखि 15 तारिखआव जानो गोनां आरक्षी बिखया ना थ' गोबांफोरा बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन जानांगौ आरो जोङो गेदारिं जानायखौ नुनो मोन्दोंमोन गुवाहाटीयावहाय बेबायदि प्लेटफर्माव ना थ' सिलचरसिम थांनो थाखाय नाथाय हरखाबैनो ट्रेना बेबायदि बातिल जानायलाय थ' बिनि सिङावहाय मा रहस्य दं बेखौ दा जेबो मिथिथ'ला गोबांथार बेबायदि दुखु मोननाय फोरमायदों आरो दावराव दावसि जानायखौ जोङो एसे नुनो मोन्दों बेवहाय बेबायदि ना थ' बिभागनि पुलिसफोरा फैयोब्लाबो माने लाखिनो हायाखै गोबांथार धरना आरो बेबायदि जोङो दावराव खालामनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों थ' निस्सय बिनि सिङाव मा दङ जोङो दा बेखौ जेबो मिथिथ'ला ना थ' गोबांफोरा बेबायदि प्रिपेयार खालामदोंमोन बा रेडि जाखादोंमोन ना सिलचरसिम थांनो थाखाय नाथाय दा गोबांफोरा थांनो हानाय नंला जेरावनाखि ट्रेना बेबायदि बातिल जानायखौ जोङो नुनो मोन्दों थ' एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन लोगोफोर आरो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै नैबे समावहाय आङो एसे रेस्ट लादों आरोना थ' डिउटियाव दङ बेबायदिनो आङो सम मोनोब्ला भिडिअसफोर लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन लोगोफोर दा एसे जथ'दों एसे जाखांबाय जानानै एसे रेस्ट लादों आरोना दारिफोरखौ सिननो सम मोनाखै एसे दारिया माने बिराद लावजोब्बाय आङो माने साउथ इन्डियायाव दङ थ' एसे माने दारिखौ बेबायदिनो लाखिखायो साउथ इन्डियायावहाय थ' आंबो एसे दारिखौ बेबायदिनो फिसिनो सानबाय आरोना दारिखौ माने बिराद गोलाव खालामनांसिगोन एबारावहाय समायाब्लाबो थ' लोगोफोर जियानो हक आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय आरो उनावहाय सम मोनोब्लानो थ' बेबायदिनो आङो भिडिअसफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों बाय बाय